हाबाफारिनि गेजेरजों नोंथाङा मा मेसेज होगोन? दिनैनि हाबाफारिजों आं नैबेखौनो मेसेज होनो सानदों दि सालबारि जिल्ला इउपिपिएलनि सिङावनो थानाय सालबारि समस्तिनि आरोबाव बिनि सिङावनो थाबावनाय घरामारा प्राइमारि कमिटिनि सिङावनो बुथ कमिटि दानाय जि हाबाफारि बे हाबाफारिया जोबोर गोजोनथावै जानानै थांबाय। अदेबानि बे कमिटि दानायजों लोगोसेनो बेवहाय आरोबाव माइनरिटि सेलफोरनिफ्राय गोबां हेफाजाबजों बेवहाय नुजाथिफैनायखौ नुदों आरो बेजोंनो लोगोसे मुस्लिम भाइफोराबो बेवहाय जइन जाफैबावदों आरो बे साबसिन गोजोनथाव जादों। आरो बेनिखायनो जों नैबेखौ साबसिन होननानै बुंदों। जों जाय थांखि आरो उद्देश्यखौ लानानै न'खर न'खर इउपिपिएल गामि गामि इउपिपिएल खालामनो सानदों बेवहाय जोङो गामि ओनसोलाव इउपिपिएलखौ अनसायनाय जोबोरखौ जों मोनदों। बेनि थाखायनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ जोबोर गोजोनथाव होननानै बुंनो सानदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै माबायदि गोहोम खोख्लैनो हागोन? फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै जोङो सरकार दानायखौ आवगायनिफ्रायनो जों फोसावबाय थाखादों आरो इउपिपिएलनो सरकार जागोन। बेवहाय सरकार जागोनब्लाबो जोङो गुबुनफोरखौबो जों लाफानानै सरकारखौ दानो नागिरदों। नाथाय जोंहा फोथायनाय दं जे जों जे इउपिपिएल हिसाबैनो संख्या गरिष्ठता लानानै एকক संख्या गरिष्ठताखौ मोनोब्लाबो अब्लाबो जों गुबुनफोरखौबो लोगोआव लाफानानै सरकार दानायखौ जोङो थि सानथ'नानै लानाय जादों। दिनै बे राजाबिल गामिनि रायजो राजाफ्रा बे दानायाव बेसेबां सापर्ट होदों बा होआखै बेनि सायाव मा फोरमायगोन नोंथां? बे राजाबिलनि रायजो राजाफोरनि सापर्टखौ बुंनांगौ थाङोब्ला जेराव राजाबिल गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ दिद लानायजों लोगोसेनो बेनि हिन्जाव हौवा गथ' गथाय मेलाव जेरैबायदि बाहागो लाबाय बियो जोबोर गोजोनथाव। आरो बेनिफ्राय जों मिथिनो हायो जे फैगौ समफोराव नैबे राजाबिल बुथ कमिटिनिफ्रायनो बांसिन भटखौ हरनो थाखाय बिथांमोना जेरैबायदि गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ बेखौ जोङो साबजानाय मोनदों आरो जोंहा बेवहाय फोथायनाय दङ। नोंथाङा आथिखालाव बिटिसिनि अपोजिसन पार्टिनि सासे एमसिएलए हिसाबै हाग्रामा महिलारि बिथांमोना बोरै सरकार दागोन होनना बुंदों, इउपिपिएलनि सासे एमसिएलए हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन? मोनफ्रोमबो राजनिति हान्जायानो गावबा गावनि सार्थखौ लानानै देरहागोन सरकार दागोन बेखौ बुङो। नाथाय बिदि बुङोब्लाबो रायजोआ बिजिरगासिनो दङ, नुगासिनो दङ। थांनाय समफोराव बिथांमोनफ्रा रायजोनि थाखाय बे 15-16 बोसोराव रायजोफोरनो मा मावनानै होफैनो हाखो बेनि हिसाब किताबखौ अलरेडि रायजोफोरा खालामखाबाय आरो खालामखानायनि उनाव दिनै सानफा एफा रायजो राजाफ्रा हाग्रामाखौ नागारबोनानै नैबे इउपिपिएलआव हाग्रामानिफ्राय लैहोर लैहोर हाबफैनायानो फोरमान होयो जे हाग्रामाया फैगौआव सरकार दानाया गोरलै नङा आरो बिथांमोना दानो हाया। गावबा गावनि समर्थकफ्रानो फोथायनाय गैला, जायनि थाखाय जोंनि दलाव बिसासाव लाखिनानै जोंनि दलाव खामानि मावनो सरकार दानो हागोन होननानै इउपिपिएल दलाव हाबफैगासिनो दङ आरो हाग्रामानि दलखौ नागारगासिनो दङ। बिदिखौ जोङो नुनो थाङोब्ला एबा बुंनो थाङोब्ला हाग्रामाया जे ओरैनो सरकार दानायनि मुङाव सरकार दागोन, राजखान्थि गेलेनायनि मुङाव राजखान्थि खालामगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा बुजिबाय आरो बेखौनो जों फोथायनांगोन जे हाग्रामाया ओरैनो आबां जाबां बखिगासिनो दङ। फैगौआव हाग्रामाया सरकार दानो हाया बे निश्चित आरो राजाफ्रा बेखौ बुजिबाय। इउपिपिएलआ बेसेबांसो दानो हागोन होननानै नोंथाङा फोथायो? इउपिपिएलआ बेसेबां दानो हागोन होननानै फोथायनाय दङब्ला जोंहा 100% फोथायनाय दङ आरो बेवहाय देरहागोनाबो जों 40थायाव देरहानो हायोब्लाबो जोङो जिहेतुके गुबुनफोरखौ फोथायनायाव लानानै जों सरकार दानायनि बाथ्रा बुंदों। ओंखायनो 40थायाव जों देरहायाबाबो जोंनि जि पलिसि बे पलिसिजों जोङो गुबुनफोरखौ लाफानानै सरकार दानो हानाय बायदियै जोङो 40थायावबो जोंनि जायफोर समर्थक थागोन, जायफोर जोंनि हान्जाफोर थागोन बे हान्जाफोरनिया देरहानानै जोङो 40थायाव देरहानो हानायनि जि फर्मुला बे फर्मुलाखौ जोङो बानायगासिनो दङ आरो अलरेडि जोङो साक्सेस जानायनि सिमांखौ नुबाय।